Syutingaव थांगासिनो आरोना जों दिनैबो सेकेन्ड डे syuting नै syutingखौ बिजा लागासिनो आरोना बिसोरो फोरोंगासिनो आरो बैजा लानो थांगासिनो आरोना बैयाव बिसोरो syuting लाहैदों आरोना लोगोफोर नै सबायथिलि आरोना नै लोगोफोर बिराद गुवार आरो ओइयाव लागासिनो दं बिसोरो syutingखौ बिराद गुवार आरोना बैथिंजाय फुख्रि दं आरो बैजा लानो थांगासिनो आरोना सुटखौ नै दिनै जा बाबुखौबो लाबोदों आरोना जोबखासिगोन ना ओरैबाबो बैजा लानो थांगासिनो आरोना नै सोरगोनिफ्राय दं नालाय सोरगोनिफ्राय गायगोन दे बेखौ बाबु बैजा नाय नै सोरगोफुरियावसो दिनै लाबोबाय जादोंना जायाखै नायगासिनो आरोना नै बे साथावलाया बिराद लाजियोलै जालाय लाजियो बिरादनो आफा बंगसाइनि सोरगोफुरिखौ नों थांबा जाबाय ओरैना सोरगोफुरिखौ syutinga जोबथ'बाय आरोना नै बिरलाङो नै ओरै बानायनोसै खोमा सुदा जोब्बाय आरोना जों दायो थांबाय थाबाय आरोना नै स' दिनैनि ब्लगा एसेखिनियानोमोन लोगोफोर
थेंक इउ स' माच बयनिसिमबो